सानो आंनि फिसालायासो आं जानांगौमोनलै होनना ओमफ्राय आंनि फिसालाया थारमाने आं जानांगौमोन आरो ओमफ्राय आङो आंनि फिसाला जानांगौमोन सोलायलायनांगौमोन थारमाने बेबायदि सानलायलाङो आरोखि दा ओंखायनो एसेबां सिरियास गैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्रा नंगौना आं बै गार्लफ्रेन्डफोरखौ बुंदों आरोखि दा नोंनि गोसोथोनायखौ नों मोजां खालामनो हायो ना मोजां खालामनो हायो नोंहा जुदि सिन्था खालामबायबा बेखौनो हाबा लागोन नों सिन्था खालामनो हायो संसारा नों जाहैगोन नों बुंनो हायो मोजां फराय फरिखा खाथि फैबाय माथो नोंलाय ओरै थेरियावसो थांदों ना दुर्गा फुजायावसो थांदों माबार फिनबा फैनाबा गारजागोन आंजों मा दाबो फैला दुर्गा फुजायाव थांनो नागिरनाया मालाय सोमसिमोना थांजोब्बाय सोमखोरजों सोमसिजों सोंहरो थारमाने उल्था गोजा दा बेखायनो बेबायदि जानांगोन नों आंखौ हाबा खालामबा मास्टार जानांगोन नों आंखौ हाबा खालामबा प्रफेसार जानांगोन नों आंखौ हाबा खालामनोबा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननांगोन स्टार मोननांगोन डिस्टिंसन मोननांगोन होननानै बुंनांगोन मा नों आंखौ नांगौबा आंखौ नांगौ बाइक लानांगोन बिदिजों बहा जानो नङा होमबा आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंना फोजोबनोसै बुंगौ माने लावलांगौ फैसायाबा बेसेबां हरो सन्देह जालायलाङो 1 घन्टायाव 1 लाख करै 1.5 घन्टा जाबाय 1.5 लाख 2 घन्टाबा 2 लाख दा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों बेवहाय गोबां मास्टारफोर दं हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला काम्सआवबो हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला काम्सआवनि रियेल मोनसे खोथाखौ आं बुंगोन दा सोलोंथाइनिसो खोथा लकडाउन जादों नंगौना लकडाउन जादों मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ 9, 10 नि मार्कखौ नायनानै पास खालामना होदों इनि उनावहाय मेट्रिक फाइनाल जाबावबाय बे खेबसेयाव मा जाबाय जोंनि जायगायाव स्वयं जोंहा मेन्डेलाया जोंनि जायगा मोनसे स्कुलनि कामारदैसा हाई स्कुलनि सासे फोरोंगिरि जोंनि जायगायाव मा जादों लकडाउननि उनावहाय आइएसफ्रा स्कुल गिदिंफैनानै हेडमास्टारफोरखौ लोगो हमफैनानै सोंबाय हेडमास्टारफोरनियाव गथ' साबैसे दंना मेट्रिक केन्डिडेटआ सार 50 जन साबैसे फार्स्ट डिभिजन मोनगोन सानै मानो सानैल' 30 जन मोनगोन जादुसो दंना मासो दंलाय नंलाय हाइस्टनावलाय हेडमास्टारा गावनि गथ'खौ मिन्थिखागौ सानैल'सो फार्स्ट डिभिजन मोनगोन 30 जन मोनगोन ओरैनो जानानै ब्लड स्कुल हाबना इदिनो लांबाय थादों मा जादु मा मन्त्र खालामनो नागिरदोंब्रा आंनिया गथ'फ्रानो बारा मोजां नङा सानैल'सो फार्स्ट डिभिजन मोनगोन मा 30 जन मोनगोन माले दानिया फरिखा जाबायब्ला बै एग्जाम सेन्टारनि जाय माबा मा होनना बुङो बेखौ हेड चेयारमेन बे स्कुल फन हरबाय हेडमास्टारनाव दिनै साबजेक्टआ इंराजिलै नोंसिना इंराजि मास्टार थिनहर मोनफ्रोमबो स्कुलनि मास्टारफ्रा साबजेक्टनि टिचारफ्रा फैबाय फैनानै दाना कुइसन पेपारखौ नायबाय एमसिकिउ माल्टि चइस कुइसन ना मा होनना बुङो 45 मार्क्सनि 45 मार्कनि नाम्बारनि नोंसा नोम्फानि नामा मा नाम सम्बारु मुसाहारि 1 नाम्बार नोंसा नोम्फानि नामा मा नाम खदालि नार्जारि 2 नाम्बार एमसिकिउ 45 मार्क्सनि बे 45 नाम्बारनि गासैबो एन्सारखौ गावबागाव मास्टारा गावबागाव स्कुलनि छात्रफोरनो खोन्थाजोबनांगौ बेसेबां मोनखो नाम्बारा 45 इनिफ्राय मा मोनो प्रेक्टिकेल गांब्रै साबजेक्टनि 10 मार्क्स करै 10 नाम्बार स्कुलनिया ओरैनो होना हरो बेखौ 10 मार्क्स बेसेबां जाखो 45 आरो 10 बेसेबां जाखो 55 फार्स्ट डिभिजन मोननो बेसेबां नांबावगौ 5 नाम्बार खाथियाव नायनो जनायनिफ्राय नायना लिरबानो 5 नाम्बारखौ मोनो आजिखालि नकला पकेटाव थाखायो आरो मास्टारफोरखौ खोन्थानो होखादों खोन्थाना होनांगौ दानिया रिजाल्टआ ओंखारबा जि स्कुलनि हेड मास्टारा सानैल' फार्स्ट डिभिजन मोनगोन होनबाय
बे स्कुलनि हेडमास्टारनि स्कुलनिफ्राय 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय 30 जन फार्स्ट डिभिजन बाय ना रंजादों ना सोरनोबा साहा लोंहोदों मास्टार माखासेया मेन्डेला बिथांनाव सोंबाय आङो साबैसे मोनगोन नोंसिना आं दहाय होननाया जोंनियाव साथाम ना साब्रै होनदोंमोन नोंथां साथाम मोनगोन बेसेबां मोनगोन 27 27 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय रावबो रंजाया आंनि आदा सासे हेडमास्टार दं बेखौ बुंबाय नोंसोरनि हाई स्कुलाव खेबबैसो मेट्रिक फाइनाल लिरखो जाबाय 40 बारसो 40 बोसोर जाबाय मेट्रिक फाइनाल लिरनाया बे 40 बोसोरनि मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ दाजाबजोबोब्ला फार्स्ट डिभिजन मोननाया साबैसे दङ रेकर्डआव नायबा मोनबाय 10-12 जनसोल' दङ 40 बोसोराव 12 जनसोल' फार्स्ट डिभिजन मोनखादों दानिया नोंसोरो बोसोरसेयावनो 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय मानो रंजायाखैलै आदा आं बुंनो नागिरनाया बेनो दिनैनि जितु इडुकेसन बे क्वान्टिटिल' जानानै दं क्वालिटि जेबो गैया दा क्वालिटि गैयाबा जों क्वालिटिनि खोथा सिन्था खालामनांगोन बे नाम्बारजों जेबो जाया मिथिबाय गासिबो फार्स्ट डिभिजन मोनखागोन नाथाय बेजों जेबो जानाय नङा क्वालिटि नलेजजोंसो जागोन नों डक्टर जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिनाय नङा इन्जिनियार जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिनाय नङा एसिएस आइएस अफिसार जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिया नैबेसो सोलिगोन लावख्राया नलेजआ नोंनि क्वालिटियासो सोलिगोन दा ओंखायनो बिमा बिफाया गावबा गावनि गथ'नि सायाव बे नलेजआबो थानांगोन मा नलेज नोंनि गथ'आ बेसेबां रोंगौ नोंनि गथ'आ बेसेबां रोंगौ बे नलेजआ साफ्रोमबो बिमा बिफानाव थानांगोन दा मिथिबाय बे नलेजआ माला थागोन बिमा बिफानियाव जेलानाखि बिमा बिफाया गथ'नि फरायनायनि सोमोन्दै उदिस लाबाय थायो गथ'खौ मा लिरनो हरदों दिनै होमवर्कआ मा दङ मा फरायदों मा फरायाखै जेला नों गथ'जों थाबाय थागोन फरायनाय समाव अब्ला नोङो नोंनि गथ'नि सम्पूर्ण नलेजखौ मोनगोन जे आंनि गथ'आ मेथ्सआव दुर्बल आंनि गथ'आ इंराजियाव दुर्बल गतिके आं हेडमास्टारजों रायलायहैनि सार आंनिया फिसालाया इंराजियाव बिराद दुर्बललै एसे माबा खालामथों सारमोना एसे नोजोर होसुं दा बुंहैनो हागोन नाथाय जोंनि बिमा बिफानाव ओरैबायदि नलेज गैया मा जादों जाय गथ'आ 35ल' मार्क्स मोननांगौमोन जाय गथ'आ 40ल' मोननांगौमोन बे गथ'नि रिजाल्टआ मा जानानै फैदों मिथिबाय 80% 80 जाय एखेबारे गोरोंखाथार बेनाबो 80 जाय गावनि नामखौ खुनु रोखोमल' लिरनो रोंगौ बिनाबो 80%आ मेट्रिकनिया दा जाय बिमा बिफाया नलेज गैया बिसोरो मा खालामबाय आंनि फिसालाया 80% बालाय साइन्स फरायनो हैनोसै होननानै साइन्स फरायनो हैबाय मिथिगौ ना नाथाय बेनाव जेबो क्वालिटियानो गैया नलेजआनो गैया माबोरै साइन्स फरायनो बियो थांबाय साननैसो कलेजाव टाउनाव फरायनो हरदों नालाय 2 मास 3 मास 4 मास थानाय उनाव जेबो फात्ताखौनो होनबाय गुलं गुजुं मा जाखोब्रा होननानै ब्लड फैफिननानै गेजेर ससेयाव फैबाय बबे कलेजाव एडमिसन लाबावनो जेरावबो मोनला एडमिसन दा मोनैखाय मा जाबाय बाइकआथ' बायना होखादों मेट्रिक लिरनायनि सिगांनो नङाबाथ' मेट्रिक फाइनालखौ लिरखायामोन बियो बाइक लानानै गिदिंथिंलाबाय फिउस बेबायदि जानानै दं दा ओंखायनो गावबा गावनि गथ'नि सायाव बिमा बिफानि नलेजआ थानांगौ मिथिबाय गथ'नि नलेजआ थानांगौ बिमा बिफानियाव अब्लासो नङा होमबा दा जोंनि गथ'फ्रा क्वालिटि जानांगोन छात्रफ्रा क्वालिटि जानांगोन सेंग्राफोरखौ होनदों आङो मिथिबाय दा गोबाङानो सानो गोबाङानो खोन्थायो दाख्लै जायफ्रा मेट्रिक पास जाबाय ओरैनो मोनलाबायखायोबा मानो फरायबावनो बेबो जादों दा कनसेप्टआ बेबो जानानै दं दा ओंखायनो आं बुंदों लाइमोनफोरखौ स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों नोंनि नलेज नोंनि क्वालिटियासो नोंनि सम्पतिया बे नाम्बारा नङा नाम्बारजों जेबो जानाय नङा दानि दिनाव क्वालिटिजों जागोन ओंखायनो क्वालिटि जानो गोनांबा नलेज लानो गोनांबा नों मोजाङै फरायनांगोन नाम्बारखौथ' मोनखागोन होनना बुंबाय आङो दा बे बिथिङावबो जोंनि स्टुडेन्टफ्रा छात्रफ्रा एसे गोसो होबानो जाबाय आरो बिमा बिफायाबो बे बिथिङाव गोसो होबानो जाबाय गोलाव खोथा बुंला
बुंगौ मानि लावगौ दा जियानो जा आङो जोबनायाव मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरबाय आं दहाय बुंनाय बायदिनो जोंनि नैबे लाइमोनफ्रा नोंसोरो लाइमोनफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो नोंसोरनि फिसाफ्रा फिसाफोरखौ नोंसोरो जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा ओंखायनो जों मैया मामोन बेखौ गासिबो बावगारदो आं रिपिट खालामबावबाय बिमा बिफाया मैया गावनि गथ'खौ मा लानानै सिन्था खालामदोंमोन बेफोरखौ बावथ'नानै दिनैनि खोथाखौ जों सिन्था खालामदो दिनै जों मा सिन्था खालामनो नागिरदों दिनै जों मा थांखि लानो नागिरदों लाइमोनफ्रा बुंनांगोन आङो मेट्रिकआव 90% लाखिनि आङो डक्टर फरायगोन आङो इन्जिनियार फरायगोन आङो बिजनेसमेन जागोन आङो लिडार जागोन बे थांखिखौ लादो बिमा बिफायाबो बे थांखिखौ लानानै गथ'फोरखौ जोथोन लादो बस रावबो हमथानो हानाय नङा नाथाय जोंनि फिसाफोरनाव बे थांखियाबो गैयाबा बिमा बिफाफोरनाव बे थांखियाबो गैयाबा फैगौ 5, 6, 10 बोसोरनि उनावहाय जोंनि बे जायगायाव नैबे लाइमोनफोरनि गेजेरनिफ्राय साफा साफा ड्राग्स एडिक्टेड साफा साफा जौ फाग्ला साफा साफा दाखु साफा साफा सिखाव जोनोम जागोन आरो जुदि जों दिनैनिफ्राय सिन्था खालामबायबा थांखि लाबायबा आं ओरै थोरै जानोसै आंनि फिसाखौ आं ओरै थोरै खालामसै होननानै जों बयबो सिन्था खालामबायबा बे जायगायाव बे लाइमोनफोरनि गेजेरनिफ्राय फैगौ 10-12 बोसोरनि उनावहाय साफा साफा एसएस अफिसार साफा आईएएस अफिसार साफा साफा मास्टार प्रफेसर एडभकेट साइन्टिस्टनि जोनोम जागोन दा ओंखायनो गासिखौबो बावगारजोबनानै जों दिनै थांखि लानांगौ समाय लानांगौ लानो हागोन ना हाया दा आफा बोराइ बाथौनि खाथियाव हागोन ना हाया सेंग्राफोर गसं नोंसोरो गसं सिख्लाफ्राबो गसं जोङो समाय लानि आं बुंबानो जाबाय जाय गिखायो बे माबानो नाङा गसंनाङा नोंसोरबो गसं सारियाबो बाबु गसं जेसेबां दं गथ'फ्राबो जेसेबां दं गसं समाय लानि आं नायनाय होनदे हे आफा बोराइ बाथौ जों दिनैनिफ्राय समाय लाबाय जोङो साफा साफा मोजां मानसि जानोसै जों समाय लाबाय माथो बुंथाराखै जों समाय लाबाय दिनैनिफ्राय गाज्रि खोथा बुंलिया गाज्रि खोथा नायलिया गाज्रि बाथ्रा खोनासंलिया जौ लोंलिया सिगारेट सोबलिया दानद्राय सोबलिया गानजाय सोबलिया दिनैनिफ्राय आं सासे गुनि गियानि सासे गुन गोनां मानसि जानोसै नों आफानि खाथियाव समाय लाबाय गोजोन्थों थेंक इउ समाय लाबाय फोथायगोन ना फोथाया आफा बोराइ बाथौखौ फोथायो फोथायनांगोन जोंना नैबे फोथायनाया थानांगोन जों फोथायोमोन गोदो मिथिबाय जों बिराद फोथायोमोन आफा बोराइ बाथौ भगबानखौ जों फोथायोमोन आरो आफा बोराइ बाथौ भगबानखौ जों बिश्वास खालामनायखायनो फोथायनायखायनो जोङो माबा मोनसे गाज्रि खामानि मावनांगौबाथाय 100 बार सानग्रोयोमोन दा जोंनियाव बे लासै लासै लाइमोनफोरनाव बे फोथायनाया जोबलांनायखाय जों लाइमोनफ्रा गाज्रि खामानि मावनो गिलिया दा ओंखायनो आं बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै धोरोमजों सोमोन्दो लाखिदों दा जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनो गोनांबा बे धोरोमजों जोङो सोमोन्दो लाखिहोथारनांगोन जोंनि गथ'फोरखौ जुदि गुनि गियानि खालामनोबाथाय जोङो धोरोमजों सोमोन्दो लाखिहोथारनो नांगोन आं बेखौनो आफा अबंलावरिनियाव आफा बाथौ बोराइनाव आरज गाबबावगोन बेयाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा साफा साफा जाहाथे गुनि गियानि मानसि जानो हायो बिनि थाखाय आफा बोराइ बाथौनाव आरज गाबनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ